अब एक्चुअली आसुक बसर बाय सानामनाय बा अब हाय कुनु टेंटेटिव डेट्स रक करै जों एक्चुअली तिनी और टूरिज्म डिपार्टमेंट नि बरफ फाइजाक सिन डेपुटी डायरेक्टर साहेब फाइजाक तिनी इंजीनियर्स रक फाइजाक ओमफ्राय और जों सकां साइड नायै बो साइड बो पॉइंटर्स दंनाय तामो दंनाय अब सकां जों नायै आबोनि परेसे प्रपोज्ड जे प्लान एक्शन प्लान खायनाय जे खायनाय आबोनि परेसे होनाय कारण नबो नरबो साइमन आगी निसिमी और हाजार बरक जमियो पूजा आंखांखाय गोबां मा अब अन स्टेट नि फानसे फायो और बर ओमफ्राय आसो गोसामनि फानोसे और इंफ्रास्ट्रक्चर कुनु करेको नों सिरि करेको कुनु करेको दैनि सिस्टेम करे पुजारी स्रक फायके विजिटर्स रक फायके हातारनि अनेक बरक फायो डिफरेंट स्टेज नि फायो और ओमफ्राय बरकनि सुबिदानि बागै जोंनि टुरिस्ट इकोनॉमी बो बूस्टिंग थों ओमफ्राय ताई जोंनि जारा पिलग्रिमो जारा फायनाय अंकरक जारा वर्शिपर्स रक बरकनि बागैबो सुजुग सुबिदा फायथुं अब हनै टूरिज्म डिपार्टमेंट नो कायसे जों आं कायसे प्रपोज खायमानि एसेंब्ली ओ कक्ति समान परे जोंनि ऑनरेबल मिनिस्टर सुशांत चौधरी बो साका निनि आबनो आं नायन प्रायोरिटी बेसिस आं नायनाय आबनि परेनो बो स्टेप ना चिनि और साना थांगांखाय आबुक बो वर्जिन सॉइल जेहेतु अब मंदिर आसुक बसर कसा ओंखाय ओ गोसाम थायो से दाबुक बो नों इंफ्रास्ट्रक्चर बिल्डिंग या खुंखाय नों इनकनविनियंस तो गोबां मानो फायो जोंजाल फायो हिमनानि माने कायसा प्रॉपर सनामजाक सिरि करे हिंगे नों चंगि नाय आसुक गुचुक एल्टीट्यूड 350 मीटर्स साका अब हानिसिम नों आसुक गुचुक हिमै फायनानि अब किसानि को